घरिबो बायनो हाया नङाना गासिबो बेताल र' नैबे फुजायावनो घरि गंसे खावनांसिगोन नङाब्ला जानाय नङा नैबे लमाल बिथांखौ बयबो गियो जुदि आंनि खामानिखौ मानिया बेखौ लबार बायदि बोफ्लावगोन आं बेनो आंनि खामानि सैनायालाय दाबो फैया माथो आं बाजाराव थिनहरनाया मा जाहैखोथाय बेदरफोरखौसो मोनासै मबाइलबो गैया जाहैबाय फनफोरबो हरनो र' दसे नेनि आङो माथो हांथोनो थोनो बेदरा बोरो गैला बस आं बेदर लाबाय थानायावनो बे साला सैमानि फिसाया बेदरखौ लाखिफिननानै आंखौ खिथुजों नाहरदों दा बेखौ मा खालामनांगौ बस खारबोनाय आंहासो मेंलायलांबाय बेदरबो मोनजाला आंहासो साजोब्बाय थाफैया